अल बिटिआर डिपारेन्ट एबल पार्सन एस'सियेसन आफादा दाब दाब जायगायाव जयन्त बसुमतारिखौ देरहासार खालामनांगौनि थाखाय बिसायख'थि फोसावदिंदों। क'क्राझार जिल्लानि पर्बतझरा महकुमानि टिपकाइ गुदि प्राइमारिनि सिङाव थानाय 2 नं सुखानजरा गामियाव देहायारि लोरबां सुबुंफोरनि सायाव सांग्रांथि मेल खुंफुंदों अल बिटिआर बेंगुरा बेंगुरि आफादा। अल बिटिआर बेंगुरा बेंगुरि आफादनि आफादगिरि प्रदिप कुमार मोसाहारि आरो लेङाइ आफादगिरि जितेन बर'जों लोगोसे लोगो नेहाथारि दलेश्वर बर' बिथांमोननि नुजाथिनायजों 2 नं सुखानजरा गामियाव गामिनि गामि गोराजों लोगोसे गोबां रायजो राजाफ्रा बाहागो लायो आरो बे सावराय मेलावनो दानि सोलिफु एनडिएनि बिजाथि जयन्त बसुमतारिखौनो देरहासार खालामनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनो खावलायदों बिथां आफादगिरिया। मख'नाय जायोदि लोरबां सुबुंफोरनि मुङाव सरकारनिफ्राय बायदि बायदि बिथांखि फोसावनायखौ नुदोंब्लाबो मोनफुंनो हायाखै। माखासे देहायारि लोरबां सुबुंफ्रा बेखौ लानानैनो मोननांगौ सरकारनिफ्राय मोनफुंनो हानायनि थाखाय बे सावराय जथुमनि गेजेरजों फोरमायना होदों अल बिटिआर डिपारेन्ट एबल पार्सन एस'सियेसननि आफादगिरि प्रदिप कुमार मोसाहारिया। जोंनि नैबे सुखानजरा गामि जेनाखि पटबझरा समस्ति बिटिसिनि जोबथा खोला साइडजोंहाय जेनाखि दिबिथला ब्लक थानाय बे गामियाव जोंनि दिव्यांग बिदा फंबाय आइ आफा रायजो राजाफोर दं थानायलाय बेवबो जोङो जोंनि मानसिफोरखौहाय गासिबो बहाय जोंनि जेनाखि सुबुंफ्रा गोबाव समनिफ्राय 17 बोसोर जे खुंथायाव थानाय सरकार बेयाव जोंनि सरकारफोरनिफ्राय जोंनि सुबुंफ्रा मा मा मोननो मोनखो आरो मा मा मोननो मोनाखै मा मा जालांखो बेफोरखौ खबर बा सुलाद लानायजों लोगोसे जोङो गामियाव अबे अबे लामाफ्रा मोजां गाज्रि बेफोरनि सुलाद लानायजों लोगोसे जों नुनो मोनोदि 17 बोसोराव जेसेबां डेभेलप जादों दा बे रोखोम डेभेलप जानायखौ जों नुनो मोनाखै। नंगौ जोंनि सरकारा दासिमबो खना खनला लामा सामाफोरखौ नायदिंगासिनो दङ, लासैनो मावगासिनो थागोन बा थागासिनो दं। दा मोनफ्रोमबो दालां आरो लामा जेनाखि मानसिफोरनि थांलाय फैलाय जेनाखि गामियाव स्कुलनि जे गथ'फ्रा दैज्लांनि समाव हाब्रु दैब्रु ड्रेसफ्रा लेथ्रा जानानै फैफिननाङो होननानै गावबुरानि जों खुगानिफ्राय बेरखांनाय बा खोनानो मोन्दों, गावनो बुंदों जे गथ'फ्रा स्कुलाव थाङोब्लाबो लामा सामाव गोग्लैनानै आरो स्कुलाव थांनो मोना जासे गिदिंना फैफिननाङो होनना बुंदोंमोन। बेखायनो नैबे आङो बिटिआर हालामनि गाहाय खुंगिरि मानावगेदेद श्रीजुत प्रमद बर' सारनिसिम मोनसे खावलायनाय, सुखानजरा गामिखौबो जोंनि बिटिसि ओनसोलाव थानायलाय एसे नायगिदिंनानै थांनाय 17 बोसोराव जे सरकारा डेभेलप खालामलाङाखै जोंनि सरकारा लासैनो डेभेलप खालामगोन होननानै एसे नायगिदिंफैनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। जेनना बाव थानाय भटार्सफ्राबो जोंनिनो मानसिफोर दा जोंजोंनो दंफायो, दा बेखायनो आंखौहाय बाहाय मोनसे जेनाखि फैबाय थानाय जोबथा आसामनि जेनाखि भट 7 तारिखआव जानो गोनां जे लकसभा 1 नं क'क्राझार लकसभा बे समस्तिनि मानसिफ्राबो आंखौ खावलायहरनायलाय बेवहाय केम्पिं खालामफैनो थाखाय आं बिसोरजों गोरोबनानै दिनैहाय केम्पिं खालामफैनो बा नायगिदिंफैनो फोसावदिंफैनो बायध'था जादों। नंगौ एबारहाय गासिबो थालांनाय जेनाखि लिस्टफोर बेफोरखौ गासिबो होजोबगोन होननानै सारा जोंनि जेसेबांनाखि बिटिआर हालामावहाय थालांनाय लिस्टफोर दङ आरो जेनाखि मोननांगौ बैफोरखौ गासिबो होजोबनो थाखाय मोनफ्रोमबो जिल्लानि गाहाय बेंगिरिफोरनो बेफोरनिसिम खौरां हरजोबखाबाय आरो गावनिफ्रायबो थालांनाय जेनाखि अरुनदय स्किम आरो जेनाखि होनो गोनां होनांगौ बैफोरखौ होलांबाय थागोन होननानै सारा खोथा होदों। गाबोनल'सै बिसायख'थिया माबाफोर मेसेज होनांगौ दङ रायजो राजाफोरनो? बेखौनो आङो फोसावनो सानो, पर्बतझरा जे समस्तियाव जायनाखि बिजाथिखौ जे पर्बतझरा। समुद्र ओनसोलनि आइ आफा बिदा फंबायफ्रा जे गोरोन्थियाव जायनो भट होनानै देरहाहोबाय, दा नुनो मोनो 3 बोसोरावहाय बिथाङा जेबो मावनो हायाखै। दा माबोरै मावनो हानो अरुणदयखौ सरकाराव थानाय, दा माबोरै मावनो हानो अरुणदयखौ सरकाराव थानाय जेनाखि गाहाय खुंथाइगिरिफोर बा खुंगिरिफोर बैसोरसो होनो हागोन। दा बिरोधियावहाय थानाय अपजिसन पार्टियाव थानाय जेनाखि बिजाथि बैफोर सोर अबे लामाखौ बानायनो हागोन आरो अबे दलंखौ सोरनि गाबनाय उखैनायखौ आरो सोरनि मोनथायखौ बियो सुफुंनो हानो। रायजो राजाफ्रा पर्बतझरानि समुद्र रायजो राजाफ्रा गोरोन्थि खालामनो नाङा बा भुल साननो नाङा। दानि सरकारा जाहैबाय मानबता थानाय बा सान्थि गोजोन आरो खौसेथिनि सरकार। बयबो हारि माहारि धर्म जाथि बासिया जासे गासिबो जाथि धर्मनि मानसि बा सुबुं माहारिफोरखौहाय खौसेयै लानानैहाय जौगानायनि खामानि मावलांनो नागिरदों। 17 बोसोराव जोंबायदि मानसिनि जेनाखि खामानि मावनांगौमोन जोंखौ लानानै जोंनाव जोंनि थाखाय मा रोखोम मोनथायखौ मावलांनांगौ बैफोरखौ जोंनाव सोङाबालानो बा जोंखौ लायालासे खामानि मावलांनायखौ नुनो मोनदों। गासै पर्बतझरा समस्थियावबो एइबार जेसेबांनाखि जायगायाव आङो इलेकसन फोसावबाय थादों, नुनो मोनो एबार मानगोनां बायद' पर्बतझरा समस्थिनि बिजाथि मोनमोन बायद'नि बिरुदियै जों पाब्लिकफोरखौ गसंनाय नुनो मोनदों। दा बिनि होनो हायै 3 बोसोराव जेनाखि खंख्ला जानाय नैबे गावनि बिबानाव थानाय जेनाखि गोहो गैयै रायजोनो मोनफ्रोमबो जेनाखि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय लामा सामा दै जेनाखि मानसिफोरनि जेनाखि हस्पिटालनि समस्या, सुखानजराव मोनसेबो हस्पिटाल जोङो गामि खाथियाव नुनो मोनाखै। दा लामानि अबस्थायाबो मोनफ्रोमबो मोजां नुनो मोनाखै, लोंनाय दैनि थाखाय बेबस्था गैया। अब्ला 17 बोसोराव जा डेभेलप जादों होनदों, माथो पर्बतझराव मोनसेबो डेभेलप जानाय नुवाखै। बुंब्लाथ' जोंखौ बिराद दुखु मोनो, 17 बोसोराव जा खामानि मावदोंनो पर्बतझरा मानोथो डेभेलप जायाखै? ना पर्बतझरा बिटिआरनि बाहागो नङा नामा? रायजोफोर बेखौ बुजिनानै ला, एसे जोङो थान्दा गोसोयै अबे सरकारा सिगांथिं मानसिफोरखौ आवगायनो बा समस्याफोरखौ सुफुंनो नागिरगासिनो दं, मावलांगासिनो दं। 3 बोसोरनि सरकारा लासैयैबाबो जेसेबां मावनो हादों 17 बोसोराव बेखिनिखौनो मावनो हाजोबाखै होननानै जों साननानै मोनदों। जयन्त बसुमतारी साराथ' गासैबो जाथि बेजाथिनि गासैबो मदद मोननानै सारा भारतआवनो नैथि पजिसनाव बे गोबां भट लानानै देरहासार जागोन होननानै जों बुंथिनो हायो बा बुंनानै जों गौरबथा जानो हायो। दा जोंनि आसामजों लोगोसे सारा भारतआव बे सेकेन्ड पजिसनावहाय हाइस्ट भट लानानै देरहागोन आरो सारा भारतआव बियो जोंनि बिटिसि ओनसोलनिफ्राय सासेल' बिटिआर ओनसोलनि सानै जेनाखि केन्डिडेट मानगोनां दिलीप सइकिया दाङरिया आरो जोंनि क'क्राझार 1 नाम्बार लकसभा समस्थिनि जयन्त बसुमतारी सारा मिनिस्टार मोनगोन होननानै आं आसाबादि। আজি আমাৰ সুকুঞ্জৰা পাৰ্ট 2 গাঁৱত যে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট দিব্যাংগ সন্তানৰ পৰা আমাৰ গাঁৱত উপস্থিত নিৰ্বাচন সম্পৰ্কে যি প্ৰচাৰ অভিযানত আমি আমাৰ একেলগে এই নিৰ্বাচনৰ সম্পৰ্কে আমি একেলগে উপস্থিত আমাৰ সভাপতি প্ৰদীপ মুছাহাৰী আজি আমাৰ গাঁৱত এই নিৰ্বাচন সম্পৰ্কে আমাক ভালকৈ বুজাই গ'ল আৰু বুজাই দিয়াত আমাৰ যি গাঁৱৰ সমস্যা সেই সকলো সমস্যা আজি আমাৰ দিব্যাংগ সন্তানৰ যি সভাপতি সেই সকলকে বুজি পালে আৰু আমিও আমাৰ অভাৱ অভিযোগবোৰ আজি মিটিঙতে আমি উত্থাপন কৰিলোঁ যে আমাৰ সুকুঞ্জৰা পাৰ্ট 2 যিখন আমি পাহাৰীয়া অঞ্চলত আমাৰ বহুতৰ পিছপৰা জাগা হয় আৰু পিছপৰা অঞ্চলত আমাৰ বহুতৰে সমস্যা এনেকুৱা হয় যে 1 নম্বৰত আমি আমাৰ সমস্যা ৰাস্তা ঘাট। এই ৰাস্তা ঘাট আমাৰ বহুত সমস্যাত পৰি আছে যে ইয়াৰ পৰা আমি স্কুলত যিবিলাক ল'ৰা ছোৱালী যায়, আমাৰ ইয়াতে আমাৰ গাঁও অঞ্চলত আছে আমাৰ এলপি স্কুল। ইয়াৰ পৰা আমি এমই স্কুলটো নাই আৰু হাইস্কুলবিলাক নাই। আমাৰ ল'ৰা ছোৱালীবিলাক হাইস্কুল, এমই স্কুল যাব লাগিলে আমি কাজিৰঙালৈ যাব লগা হয়। কেতিয়াবা আমাৰ ৰাস্তা ঘাট নথকাৰ কাৰণে চাইকেল দি যোৱা হয়। চাইকেলত কিবা শ্লিপ কৰিলে তাতে আমাৰ লেতেৰা পেতেৰা এই ড্ৰেছবিলাক আকৌ স্কুল যাব নাপায় হয়। ইয়াতে আমি ঘূৰি আহিব লগা হয়। আৰু কেতিয়াবা আমাৰ গাঁও অঞ্চলৰ মানুহ যেতিয়া বেমাৰ আজাৰ হয়, আমি ইয়াত গাঁৱলৈ 108 এনেকা এম্বুলেঞ্চবিলাক মাতিব নাপায়, কাৰণ আমাৰ ৰাস্তা ঘাট নথকাৰ কাৰণে অহাটো আমাৰ বহুত দুৰ্ভাগ্যজনক। ইয়াৰ কাৰণে আৰু আমাৰ 2 নম্বৰত সমস্যা আছে যে পানী, খোৱাৰ পানীৰ বহুত আমাৰ সমস্যা আছে। ইয়াত যিবিলাক দমকল আছে, দমকলত আজি আমি খৰালি ছিজনত একেবাৰে শুকান হৈ যায় আৰু নষ্ট হৈ যায়। ইয়াৰ কাৰণে আমি আমাৰ যি বৰ্তমান বিটিআৰত চৰকাৰ শাসনকাল চলি আছে আৰু যিটো প্ৰধান ডাঙৰীয়া আমাৰ প্ৰমোদ বড়ো ছাৰ, আমাৰ এই সুকুন্দ্ৰা অঞ্চলৰ যিবিলাক আমি সমস্যা সমাধান কৰিলোঁ, সমাধানৰ কাৰণে আমি আহ্বান জনাওঁ। আৰু আমাৰ ইয়াত এটা সমস্যা আছে যে আমাৰ সুকুঞ্জৰাত এই অঞ্চলৰ সুকুঞ্জৰা পাৰ্ট 1, পাৰ্ট 2 আৰু পাৰ্ট 3 আৰু ভালুকজৰা বুলি কয়, এই অঞ্চলত আমাৰ বিশেষ কৰি চিকিৎসাৰ সুবিধা আমাৰ নাই। এই কাৰণে আমাৰ ইয়াত চাব চেণ্টাৰটো আমাৰ অত্যন্ত প্ৰয়োজন হয়। এই চাব চেণ্টাৰটো নহ'লে আমি বেলেগত যাব লগা হয় ট্ৰিটমেণ্ট বা চিকিৎসাৰ কাৰণে। ইয়াৰ কাৰণে আমাৰ ৰাইজে যাতে বৰ্তমান যিটো বিটিআৰ চৰকাৰ, বিটিআৰ চৰকাৰ মহোদয়ক আমি আহ্বান জনাওঁ যে আমাৰ এই ৰাস্তা ঘাট আৰু খোৱা পানী আৰু চাব চেণ্টাৰ আৰু স্কুল এইবিলাক যাতে আমাৰ বিটিআৰ অঞ্চলৰ অংগ বুলি আমাক এই সকলো সমস্যাবোৰ যাতে সমাধান কৰি আমাৰ ৰাইজক যেন উপকৃত কৰে। আজি আমাৰ এই মিডিয়াৰ জগতে আমি এইবিলাক জনাবলৈ পাই অত্যন্ত সুখী হ'লোঁ। আৰু আমাৰ আজি সৌভাগ্য বুলি ক'ব লাগিব যে আমাৰ কোকৰাঝাৰ ডিষ্ট্ৰিক্ট দিবাংগ সন্তানৰ পৰা আমাৰ প্ৰেচিডেণ্ট অল বিটিআৰ সভাপতি আমাৰ এই গাঁওখনৰ দিবাংগ ভাই ভনীৰ সমস্যাৰ সমাধানৰ অৰ্থে আৰু আমাৰ ৰাইজৰ যিবিলাক সমস্যা সমাধানৰ যি বুজ ল'বলৈ পালে এইটো জনাবলৈ পাই আমি সুখী হৈছোঁ। আৰু আমাৰ বৰ্তমান যি চৰকাৰ চলি আছে, এই চৰকাৰে আমাক এই সমস্যাবোৰ সমাধান কৰিবলৈ আৰু কৰিম বুলি আমি আশা ৰাখিলোঁ আৰু আশাবাদী। আৰু আমাৰ আগন্তুক যি 7 তাৰিখত আমি নিৰ্বাচনৰ যি ভোটাৰ্ছ, এইটো আমি সকলোকে ৰাজি আছোঁ। আৰু এইবিলাক আমি সকলো ৰাইজে আমাৰ সিদ্ধান্ত কৰিব আৰু সিদ্ধান্ত নিয়ে আমাৰ সিদ্ধান্ত শেষ এইটো আমি আহ্বান কৰি পেলাই আজি আমাৰ বক্তব্য ইয়াতে সামৰিলোঁ। এইটোতো দিব, দিয়াটো আৰু সকলোতে আৰু 100% আৰু ক'বলৈ নাপায়, এইটোৱে। আৰু আইৱে কিছুমান পাইছে, বাকীটো আছে। আৰু অৰুণোদয়টো কিমানজনে পাইছে এইটো মই নাজানো। আৰু বেছিভাগ হোৱা নাই। আৰু অৰুণোদয়টো আমি বিটিআৰ যিটো আমি পৰ্বতজোৰাৰ আণ্ডাৰত আমাৰ গাঁওখনৰ অংগ, সেইটো কাৰণে বিটিআৰত সকলোৱে যিটো পাই আছে, আমিও কিয় নাপাম? এইটো কাৰণে আহ্বান কৰোঁ আমাৰ গাঁৱৰ মানুহ যাতে অৰুণোদয়টো পায় আৰু পাবলৈ আশা কৰি আছে আৰু সকলোৱে আশা কৰে এইটো যাতে আমি সকলোকে পাই কিনি যাতে আমাৰ ৰাইজে উপকৃত হয়।